खुलुमबाय बडलेण्ड बुब्लि रादाबनिफ्राय आङो दङ राजीब बसुमतारी लोगोसे बडलेण्ड बुब्लि रादाब नायगिरि गासै नोंथांमोनखौ बे समाव बरायबाय आरो बे समाव बडलेण्ड बुब्लि रादाबनि गेजेरजों मोनसे खौरां होनो सानदों बेनो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गोबां बारग' बिएलटि बिथांमोना इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब होनो थाखाय आखायाव लाबाय आरो बिथांमोना फोरमायबावदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर एकर्ड जानायखौ जाय बिथांमोना जेबो गैया होनना फोरमायदों बिथांमोना बिटिसि ओनसोलाव गाज्रि पलिटिकेल गेरेगा सुबुं होनना बिथांमोना रोखा फोरमायो लोगोसे बारग' बिएलटि अनिल मुसाहारि बिथाङा फोरमायबावोदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जाखिनि एकर्डनि गेजेरजों जाखिनि दफा फैदों बे दफाया गोबां बिटिसि ओनसोलखौ जौगानाय लाबोगोन आरो फैबाय थानाय समाव बिटिसि ओनसोलखौ सोलायनाय लाबोगोन होनना बिथाङा रोखा फोरमायो आरो बिथां अनिल मुसाहारि बिथाङा फोरमायबावोदि फैबाय थानाय समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ जौगाहोनो थाखाय एबा देरहासार खालामनो थाखाय बायदि बायदि जिल्लानिफ्राय लानानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन फैगोन होननानै बिथाङा रोखा फोरमायो लोगोसे बिथांमोना फोरमायबावोदि फैबाय थानाय समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मैखोमै हेफाजाब होनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ देरहासार खालामनानै बिटिसिखौ सोरखार सालायहोगोन होनना बिथाङा रोखा फोरमायो दानिया फैदों आबुङै मिथिना लादों जोंनि बे बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों बोसोर दंमोन बिपिएफआव अब्ला बै समाव बिटिसिमोन दायो मोनसे अर्गानाइजेसना एनडिएफबिआ मोनसे गोरोबथा खालामबाय बिटिआर गोरोबथा खालामदों बे बिटिआर गोरोबथाखौ गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा बरायनानै लादों बेनिखायनो जोंबो एक्स बिएलटि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जानानै जोंबो 100% सापर्ट खालामदों आरो जोंबो बरायनानै लादों बिटिआर सुक्तियावहा जेबो गैया बिनि बागै नोंथाङा मा फोरमायनो सानो नङा बेथ' लेथ्रा पलिटिक्स बिदि जानाङा बिटिआर सुक्तिया जोबोर मोजां जोङो साननानै नायोबा बिटिसि जेब्ला सुक्ति जादोंमोन बे बिटिसि सुक्तियाव माखासे इन्स्टिटिउसन माखासे इन्स्टिटिउटफोर मोनदों बेखौ गासिबो क'क्राझारावमोन ओइबारनि जिथुनिखि बिटिआर गोरोबथा बे बिटिआर गोरोबथायावथ' उदालगुरियाव गोबां प्रजेक्ट फैबाय जेरै एनआइटि बेनिफ्राय अर्गानिक इउनिभारसिटि बेनिफ्राय इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभारसिटि बेफोरबायदि मोजां मोजां इन्स्टिटिउट पलिटेकनिक बेफोरखौ उदालगुरि डिस्ट्रिक्टआ मोननो हादों आंजों लोगोसे साबा फैफादों सयजन आरो गोबां थाबावदों माखासे कमिउनिकेसननि थाखाय फैनो हायाखै बिथांमोना आंखौ फन हरबाय थादों बिसोर फैगोन ओरै चिराङावबो जोंखौ जयनिं जानाय नुनानै बिसोरबो जयनिं जाबाय आरो गोबां डिस्ट्रिक्टफ्राव बरपेटानिफ्रायबो फन हरदों गासिबो फैजोबगोन आरो नट अनलि एक्स बिएलटि आं खावलायदों जोंनि बे बिटिआर हालामाव आलफायानो जा एक्स एनडिएफबिआनो जा एक्स आबसुआनो जा गासैबो बे बिटिआर सुक्तिखौ सापर्ट खालामनाया मोजां मानो होनबा बिटिआर सुक्तिया मोजां जों बेखौ मिथिगौ माखासे मानसिफ्रा मा जाहोनाव बिटिआर गोरोबथा मोजां जायाखै बेखौ जों गोमोनायसो मोनदों बिथांमोनाथ' बिदि बुंनाङामोन दिनै बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा नांगोलखौ बर'आव मोनसे खोथा दङ नांगोल जांख्रा खालामनो नागिरदों नांगोल जांख्रा माने लास्ट जोबथा बे जोबथानि उनाव ट्रेक्टरखौ बरायदों जाख्ल'नायाथ' गोबां जाख्ल'दों नाय नोंथां जोंनि बे माबायाव जोंनि बिटिआर हालामाव एग्रिकालचार बेस एरिया 90% एग्रिकालचार बेस एरिया एग्रिकालचाराव मोनसेबो मोजां एवारनेस गैया इभेन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव एग्रिकालचार सेक्टराव इन्जिनियारिं सेक्सन गैया बेखौबो दासिम लाबोनो हायाखै बिटिसि गभर्नमेन्टआ आरो गोबां बिदिनो एग्रिकालचार प्रडाक्सनाव माखासे फेलार जादों आरो दा हमना ला जेनेबा माखासे बिटिसिनिफ्राय आरकेबिवाइ दा जिथुनिखि अनसुमै ना मा बुङो बे माबाया मसलपुरनि जिथु एग्रिकालचार अनसुमैनि आमोलाव आरकेबिवाइनिफ्राय रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय आलु जोलै माने पटेट' सिड बेखौ 17 कौटिनि साप्लाय होदों होननानै जों खोनादों दा बिथांमोना 17 कौटिनि आलु जोलै होनो दरसेबो अफिसाव रिसिभ जायाखै दा बेफोरबायदि जाख्ल'नायाथ' ओरैबायदि नेहात दा जोङो एक्स बिएलटि जानानै जोंनो बेफोरखौ जोंनो हिसाब नांगौ जों बे साननैसोनि उनाव जों हिसाब बिजोबगोन गासैबो नट अनलि एग्रिकालचार भेटेनारि बेथिं हेन्डलुम बेफोर डिपार्टमेन्टआव जों मोजां डिपार्टमेन्ट मोनदोंमोन बेफोराव जों माखासे मोजां एवारनेस मोनाखै आरो मोजां इनिसियेटिभ लायाखै बिटिसि गभर्नमेन्टआ जोंथ' बे एक्सुवेलि बुंनो थाङोबा बे मुस्रि खुन्दुं कम्बल बेफोर डब्लिउपिटिनिफ्राय जायो डब्लिउपिटिनिफ्राय साप्लाय जायो बेनिफ्राय पिएनआरडिनिफ्राय साप्लाय जायो दा जोंथ' मुस्रि कम्बल खुन्दुंनि थाखाय रायजो राजाफ्रा लामा जथेयाखै बा आन्दलन खालामाखै मानसि जिउ बावाखै जोंथ' बे मुस्रि खुन्दुंनि थाखाय जोंनोथ' नाङा बेफोरखौ दिनै साननानै नाय जोंथ' मुस्रि कम्बल खुन्दुंनि थाखाय आन्दलन खालामाखै बेफोरखौ नायोबाथ' जों बिपिएफ सरकारखौ बिदाय होनायानो मोजां धौ रायजो राजानि धौ बेखौ नायनानै प्रमद सारनि जिथुनिखि नेतृत्वआव मोजां जागोनखौ जों नुहुरदों आरो रायजो राजाफ्रा गासैबो आसा फारिदों बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा आसा फारिदों जे प्रमद सारनि दैदेननायाव मोजां सरकार फैगोन आरो प्रमद बर' सारानो सिफ जाथों बेखौ रायजो राजाफ्रा आसा फारिदों बेनो आरो
फैबाय थानाय समावथ' आं रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायनो सानो गुरै खावलायनो सानो गासैखौबो बेसेबां रायजो राजाफोर दं गासै जनगोष्ठी दं गासैबो ज' जानानै सान्थियै जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जों इउपिपिएलखौ देरहासार खालामनांगौ आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 10टा समष्टि दं बे 10टा समष्टियावबो देरहानो थांगासिनो दङ बेयाव बिपिएफआ मोनसेबो गैया आरो बेयाव दा रायजोफ्रा बुंदों जे नांगोल जांख्रा खालामनोसै नांगोलखौ बिदाय होनोसै बेनि उनाव जों ट्रेक्टरखौ लाबोनांगौ